आलादा रायजो आलादा बड'लेण्ड मोनाब्ला जाथिया गोजोननाय गैया दा बे जोंनि पलिटिकेल लाबा बे बियो अभिशप्त जातिनि थाखाय बियो सावगोना जेरावखि जेखि मावा जोङो बड'लेण्ड रायजो बिनायाव जाहाथे साफ्रोमबो मदद आरो हेफाजाब होयो जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड रायजो राजा नोंथांमोन दिनै राखांफिनबाय आं सप्तासे जाबायमोन भिडिअ हगारिया माने भिडिअखौनो बानायनो हाखायाखै लोमजानानै दंमोन नालाय दिनैहाय गरम गरम मोनसे भिडिअ लानानै फैदों दा थांगासिनो दं क'क्राझार आदा अफ्रि दङ नै मोजाङैनो दङ माबा दिनैहाय एसे एसके बसुमतारिमोननि दिनै एसे फिसा प्रग्राम दं बावहाय थांनि नङा होमबा मा जायो अखाबो हादों माथो नायनोसै टाइटेलावथ' नुखाबाय वी वान बड'लेण्ड माने बड'लेण्ड डिमान्ड खालामनो थाखाय बर' हारिनि माखासे सुबुंफोर माखासे दैदेनगिरिफोर माखासे आफादफ्रा दिनै आरोबाव जांख्रिखांफिनदों दा बेनि बिसय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो नुलांगोन बुजिलांगोन आरो जायफोरा वी वान बड'लेण्डखौ दासिमबो गोरबोआव लानानै दं नोंथांमोना कमेन्ट खालामदे दानो ओमफ्राय जों थांबाय थानि ओमफ्राय प्रग्रामखौ नायलांबाय थादो नामा आदा औ न' सिङावसो जागोन दा न' सिङाव नामा हाबबाय नै निरबाना गार्डेन बियो लामायाबो होमब्ला जों ओंखारबाय दै बेलाय नै अखाबो हादों नै आयु अखाया ददा नांलायलै दिनै नोंबोथ' फैफेराखैमोन आदा दिनै फार्स्ट टाइम आंबो फार्स्ट टाइम नुखायाखैबोमोन नायै बोरै पस्टारखौ नुसनखो जायगायाबो एसे हाब्रु जाबाय नै अखाबारि नालाय लोगोफोर होमब्ला हाबलांदिनि नैबेनो जाहैबाय नै द निरबाना गार्डेन होननाय क'क्राझार कदमतलानि दा नैबेयावनो जानो थांगासिनो दं दिनै मोनसे हाबाफारि जायखौ बुंदों नेशनेल बड' कनभेनसन जेराव गोबां बर'नि मेलेमजिबिफोर रिटायार्ड पार्सन सिनियर सिटिजेन्स बेवहाय माखासे आफादनि सुबुंफोर नै बेवहाय बाहागो मानगोनां दैदेनगिरि सार दावराय देख्रेब दं नै गोजोन्थों गोजोन्थों सार फार्स्टआवनो मोनसे कुइसन दिनै नैबे प्रग्रामनि गेजेरजों बेखौनो मिथिनो लुबैदों माने माखासे जोंनि बर' हारिनिनो माखासे हान्जानि मानसिफ्रा बुंदों जे माने बिसोरनि बर' मुभमेन्ट बड'लेण्ड मुभमेन्टआ जास्ट माने दिन्थिफ्लानाय बा माबा मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखायसो बेखौ खालामगासिनो दं होननानै बुंदों बेनि सायाव सारा मा बुङो बे दिन्थिफ्लानाय बाथ्रा जाया आरो बेखौ जोंबादि मानसिया आरो एथ' गोरों गोरा मानसि दं दा बर' हारिनि गेजेराव ओंखारबोदों बिसोरो माने दिन्थिफ्लानानै हारिखौ थगाय थसि खालामनाय बेबायदि रावबो मटिभ गैया आरो बिदि खालामनो हाया जायफ्रा गाज्रि मानसि बिसोर थगायनो हायो दिन्थिफ्लायो दा जायफ्रा बुंदों बे मानसिफ्रा थगायफ्लादों बिसा खोथा बुंबोदों रायजोखौ थगाय बिसोर माने हारिनि गाज्रि खालामबोदों बाथ्रा बे दा दिनै पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय मावदों होनना बुंदों जोंहा बेक्तिगत रावबो पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय जों मावाखै पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय मावदों होनब्ला जाथिनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय जों मावदों बे जाथिनो बड'लेण्ड नांगौ जाथिया रायजो आलादा रायजो नांगौ आलादा रायजो आलादा बड'लेण्ड मोनाब्ला जाथिया गोजोननाय गैया दा बे जोंनि पलिटिकेल लाबा लाबा बे जों बेखौ नागिरनानैसो जों खामानि मावदों दा बेयाव जोंनि पार्टि जोंनि बेक्तिगत जोङो माने माबा मोनसे सुजुग सुबिदानि थाखाय जों बेनिफिटनि थाखाय जों मावाखै पलिटिकेल लाबा लाबा जों नागाराखै जोंहा उद्देश्यबो गैया जोंहा माबा मोनसे पलिटिक्सआव जों मोनसे एन्ट्रि खालामनानै जोङो माबा मोनसे पावार लानाय जोंहा बिदिखौ उद्देश्य गैया आरो जोंहा बे रोखोम रेकर्डबो गैया जों खालामनो मावाखै जों मिसा खोथा जों रायजो राजाखौ थगाया आरो दिनै एथ' गिदिर अलखदाव गोलैनाय रायजो राजाफोरखौ जों जुदि मिसा खोथा बुंनानै होयोब्ला अननाय जागोन फाब नांगोन जों बेखौ बुजियो दा दिनै रायजोफोरखौ बोरै बोखांनो रायजोफोरखौ जों बोरै माने जोङो जोंनि माने बड'लेण्ड रायजो बिनायाव जों लाबोनानै जोंनि अधिकारखौ जों बोरै रायजोफोरनो होफिननो हायो जों बेखौ सिन्था खालामदों जोंनि मोन्थायखौ जों बोरै रायजोफोरनो होफिननो हायो जों बेखौ सिन्था खालामनानैसो बे आन्दलनखौ खालामदों दा गथिखे साफाथारनि सोरबा बुंलागोन दा बेफोर गभर्नमेन्ट एजेन्ट जानानै बुंलागोन सोरबा गावसोरनि लाबा लाबखौ गोमाजानो गिनानै बुंलागोन बे थागोन मेला थागोन आरोखि बेखायनो जों बेखौ दिनै सिन्था खालामनो बाथ्रा गैया जोङो आवगायलांबाय थागोन जोंहा जोंनि खामानिफोरखौ आरो दा रायजोनि थाखाय जों जुजिलांबाय थागोन ओमफ्राय सार मोनसे खोथा दिनैनि नैबे नेशनेल बड' कनभेनसननि मेन उद्देश्यखौ एसे रायजोनो फोरमायनानै होदो बे बड' नेशनेल कनभेनसननि मेन उद्देश्यआ जाबाय जोङो दिनै बड'लेण्ड रायजो नांगौनि कनसेप्टखौ जोङो बयनिबो गेजेराव जों होगोन
जिबां मिथियावनो जाफैदों बिसोरनो जों बे कनसेप्टखौ आइडियाखौ जों होना होगोन आरो जों जे बे कनसेप्टखौ लानानै दिल्लीयाव थांनो नागिरदों दा बे दिल्लीयाव थांनायनि गासै प्लेनिंफोरखौ जोङो बिसोरनो होजोबगोन आरो सोर सोर थांगोन बोरै थांगोन जों बेखौ होजोबगोन मानोना जोंहा दिल्लीयाव 8 तारिखआव 8 आगस्टआव धरना जागोन जन्तर मन्थराव दा दिल्लीयाव 8 तारिखआव धरना जन्तर मन्थर जागोनब्ला बोरै जों सहैनो बेखौ जों सावरायगोन आरो सोरबा जुदि थांनो गोसोब्ला बिसोरबो जेरैखि थांथोंसै जों बयखौबो रिकुवेस्ट खालामगोन ओमफ्राय 8 तारिखआव जाहाथे बिसोरो धरनायाव ज' जाहैयो जों बेखौनो बयखौबो खावलायहरगोन उज्जवल मोनसे पहलखौ जों नुबोनो हायाखै दिनै जोंनो थैयाखै जों जेबो जायाखै आरो जोङो बे बिटिसिखौनो लानानै जेरैखि जोङो मेन पावार बुथुमनानै वान स्टेप बेक जानानै बै पलिटिकेल गलाव सेपारेट स्टेटआव सौहैनांगौनि उद्देश्यजोंसो जे एग्रिमेन्टखौ खालामदों बिटिसि सुक्तिखौ खालामनानै थाथ'दोंमोन बेखौनो मोजाङै पावारखौ लानानै जोङो गोहो बोलोखौ बुथुमनांगौमोन नाथाय दिनै माखासे व्यक्तिनि सार्थ सुफुंनो थाखाय गोसो बादि सुक्ति खालामबाय आरो जाय आफादफ्रा बाहागो लाथ'नाङामोन बिथांमोनहा बाहागो लाफैबाय गले गले खनले आं बुंबाय थादों जेरावबो बुंनो मोननाय लोगो लोगो जाय एनडिबिजों गभर्नमेन्टआ जे पिस सुक्तिखौ खालामदोंमोन जादोंमोन बिथांमोनहा गोबाव सम आन्दलन खालामबाय काक्रायाव थानानै आर्म स्ट्रागल खालामबोबाय बिथांमोननि गेजेरजों जादोंमोन नाथाय जायफोरा जाथिनि थाखाय बड'फानि जे मथ' उद्देश्य बिनि थांखियै सेपारेट स्टेट आलादा हादोर लुबैग्रा हांख्रायग्रा बर' जाथिनि दैदेनगिरि बिथांमोनहा गेजेर बड' माबा मोनसे सार्थ सोरनिबा जानायखौ नायनो हायै मावजि जानायखौ सैमा नायनो हायै सैमा जानायखौ मावजि नायनो हायै जालायनानै जाय सुक्तिखौ खालामनानै फैबाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बिखाया गावो खुगाया गेवा सान हर सोमावसारबोदों आन्दलन खालामदों रेल जथेदों गासैबो बे दैदेनगिरिफोरजोंनो दिनै जोङो न' लुवाखै बिल्डिं अट्टालिका बानायाखै गारि घोड़ा गाखोआखै जेरै दं ओरैनो दं नाथाय जोंनि मेगनावनो जों बिसोरजों समानजों खामानि मावफानाय दिनै बिथांमोनहा माबायदि जाथिखौ नटसाट खालामखो सेकेन्ड मिनिटावनो जातिनि पलिटिकल राइट्सखौ दिनै फोजोबस्रांबाय जे कन्स्टिटिउसनेल राइट मोननाय जे पलिटिकल राइट्सखौ दिनैहाय गावसिनि स्वार्थनि थाखाय आङो सिक्रेट खोथाफोरखौबाबो बुंनो लुबैयो दिनै अपेनै जाय दैदेनगिरिफोरनि सायाव भरसा दंमोन इयुन जोलै हान्जाया बर' जाथिया बिमाफ्रा बिफाफ्रा फरायसा आफादनि दैदेनगिरि जाय बिटिआर एकर्ड खालामनानै फैदों बिथाङा सोरनिबा गिदिर जानायखौ सोरनिबा माहाजोन जानायखौ नायनो हायैनि थाखायनो फिसा एकर्ड खालामनानैब्लाबो आब' लान्थाखौ बिटिसिनिफ्राय बोखारनोसै होनलायनाय रावफ्रा जोंनि थाखाय दुखुनांथाव दा जोंनि गेजेरावबो जुदि बेबायदि साननानैनो जुदि बे एकर्डा जामारदोंब्ला बियो अभिशप्त जातिनि थाखाय बियो साव गोनां साक्सेस जानाय नङा आरो आं होनगोन दिनैबो जातियाव मोनसेल' अर्गानाइजेसन दंमोन आइजो अर्गानाइजेसन आथोब आन्दलन समाव जोंखौ नांगौ एकान्सानाव नांगौ गोब्राब खामानिफ्राव नांगौ डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो नांगौ खालामबोदों नाथाय जे समाव जोंजों गुरुत्व गोनां खोथाखौ सावरायनांगौमोन बेफोराव जोंनो बाहागो होआसै आं गले गले बुंदों चन्दनखौ रायहरदों आङो एक्स मिनिस्टारखौ मा एकर्ड खालामनो थांदों अभार टेलिफन दिल्लीयावनो दंमोन बियो अभार टेलिफन बुंहरदों आङो मा एकर्ड खालामनो थांदों आबोबा मोनथिलायो मा एकर्ड जानो थांदों जानो नागिरदों आं रायबाय थादों सोंबाय थादों फैस्लाबनो हायै दुखुनांथाव जेबो क्लियार एक्सप्लेनेसन गैया जेखि जाया बे जानानै थांबाय दा बेखायनो आङो जोंनि दैदेनगिरिफोरनि गोसो सिन्था धाराफ्रा व्यक्ति स्वार्थनि थाखायल' जुदि जायोब्ला बे जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव खामानि मावनाय सेक्रिफाइस खालामनाय बे मिनिंलेस बेखायनो आं खावलायनो लुबैदों दिनैनि मेलनि गेजेरजों जाय जातिनि थाखाय पिआइएल होनायनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ आफादनि बिबाननिफ्राय बोख्लायलायनाय जाबाय रावबो रिएक्सन गैया दुखुनांथाव रावबो रिएक्सन गैया साहित्य सभायावबो रिएक्सनानो गैया दुखुनांथाव आं गाबनो ओंखारदों दिनै जाथिया जातिनि गावनि दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेलखौ सनमान होनो रोङा मा भुलमोन अपेन बहाय माने पर्टफलिय'निफ्राय दिनैहाय बोखारलायनाय जाखो आइजो आफादनिफ्रायबो केस होदों
बहाले आं होआखै आं होयोमोनब्ला जोंहा मा होनो एलाइड अर्गानाइजेसन साहित्य सभायाव आंखौबो जोंखौबो बोख्लायदोंमोन आं दाबो होनानै दं आइजो आफादनि सासे सोद्रोमाखौ जोङो PIL केस होनानै दं सहि होनानै आरो बेबायदिनो गोबां आफादफोर दं बिदिबा जोंखौ बोखारजोबगोन बे साहित्य सभाया साहित्य सेवा खालामग्रा आफादा जाथिनि मोनसे सिनस्रि गार्जेन अर्गानाइजेसन दिनै साहित्य सभाया मा जानो थांदों बेखौ सिन्था खालामनाय लेंदोंना लेङाखैमोन सार दिनैनि मिटिङाव साहित्य सभाखौ सासेबो फैनो हायासै जिखियानो जाया मिटिं दं होननानै आं मिथिदों सोलाबाखै हयथ' जायखिजाया फैबाय थानाय नेक्स्ट जुदि कनभेनसन जायो बेवहाय नुजाफैगोन निस्सय सावरायगोन बेखौ आं मिजिंथिबाय आरो दिनैनि मेलनि गेजेरजों आरो जोंनि बे PIL-आ बेसेबांसिम आवगायबावनांगौ आङो हाउसआव लेंथुमगिरि मानाव गेदेर राजेन्द्रखौ खावलायनो लुबैदों जोङो नमेनक्लेचारखौ उनाव दोनजागोन BNC TNC बेखौ जोङो दोनथ'नाया मोजां नामखौ जों नमेनक्लेचारखौ उनावहाय थिग खालामनानै दोनजागोन आं बेखौ सानो दिनैनि हाउसनि गेजेरजोंहाय मोनसे कनभिनिं कमिटि दानानै थिग खालामनानै लानाया मोजां सोरखौ दोनो ना दिनैनि लेंनायफ्रानो थायो जेबो बुंनांगौ गैया बेनिफ्राय दिल्लीयाव थांनांगौआ आइजो आफादनिफ्रायथ' जों बाहागो लाथ'नो हाला जिहेतु जोंहा जोंनि मानगोनां सावथुन मुलुगनि जाय फेमास फुराना कमेडियान सार आंथ' नामाखौ दावखुमै होनब्लासो मिथियो मोजां नामखौबो मिथिया साराबो दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दे खुलुमबाय नोंथांनिसिम आंनि मुङा सिनेन बसुमतारी आं कासिकत्रानि आरो आङो सम बिदिनो सावथुन मुलुगाव कमेडियान रल लाबोदों बेखिनि दा सारा नै दानि जि जांख्रिखांफिननाय जिनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बिनि सायाव सारा नोंथांनि अपिनियनखौहाय होनो हागोन नामा अपिनियन होननानै बुङोब्ला जे दिनैनि बे नेसनेल कनभेनसननि गेजेरजों थारैनो जोङो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ लाबोफिननो नागिरनाय जि मेल लिंदों बेवहाय आं जोबोद साबायखर होगोन आरो मस्ट वेलकाम आं बेखौल' बुंगोन जे जोंनो बर' रायजोखौ थारैनो नांथारगोन जिखि अबस्थायाव जेरावखि जिखि दोलोआव थाया मानो बड'लेण्ड बिनायाव जों कमप्रमाइस जानाय नङा आंबो जानाय नङा आंनि जिउ थासान्दियाव माने बड'लेण्डखौ नांथारगोन होननानै आं जेब्लायबो बड'लेण्डनि सोमावसारनाय जायोबा आंबो बारसोङो आरो थिग बेबायदिनो गासै बर' रायजो राजाखौबो खावलायनो सानो आरो बयबो रायजो राजाखौ आंनि खुलुमनायनि गेजेरजों खावलायगोन जे जों जिखि अबस्थायाव थाया मानो जोंनि बर' हारिनि अबस्थाया दा गाज्रि अबस्थायाव दङ बेनिखायनो जों जिखि पर्यायाव थालायनानै दा जिखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो आं बयखौबो दिनैनि बे बिबुंथिनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जों जेरावखि थाया जेरावखि जिखि मावा जोङो बड'लेण्ड रायजो बिनायाव जाहाथे साफ्रोमबो मदद आरो हेफाजाब होयो बेखिनिखौ आङो खरगंलाय बयनिसिमबो खावलायो जोबोद हामबायसै गोजोन्थों दिनैनि स्पेसियेल बड' नेसनेल कनभेनसन बेनि गाहाय थांखियानो जाबाय बर' हारिनि गेजेराव गोबां माहारि आफादफोर दं बे आफादफोरखौ माबोरैहाय खौसेयाव लाबोनानै ग्रेन्ड इउनिटि आरो सलिडारिटिनि गेजेरजों बर' हारिनि आथिखालनि अलखद जि सम आरो थासारि बेयाव मा रोखोमै बर' हारिखौ रैखाथि होनो हायो मोनखानाय बिटिडिनि जि बाउन्डारि मोनखानाय बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन बेखौ गोदान थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुफायफिननायनि फोजोबस्रांनायनि जे गोदान नटिफिकेशन्स अर्डार डेट्रिमेन्टेल पलिटिकल मुभ लागासिनो दं एक्सन प्लेन लागासिनो दं बेफोरनिफ्राय बोरैहाय रैखा खालामनो हानो बेफोरनि सायाव गोथौवै सावरायनाय जादों गोदोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन जिल्लानि गोजाम दैदेनगिरिफोर बिथांमोन नुजाफैदों आरो बिथांमोननि गेजेराव मख'जाथावसिना जाहैबाय 1967आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्ला दाजेनो बै समाव सासे लेङाइ आफादगिरि महरै बिबान बाननाय सोनाब बंग'नि बर'नि सासे आगोमा हिस्ट्रियान हिराचरन नार्जारि बिथाङाबो सफैदों सोनाब बंग'नि बर' समाजनि आफादगिरि
आरो सोनाब बंग'नि बड' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां नवीन चन्द्र मण्डल बिथाङाबो सफैदों। जनायनिफ्राय जागायनानै प्रप'ज बड'लेण्ड स्टेटनि सिङाव जेसेबां जिल्लाफोर गोग्लैयो बे जिल्लाफोरनिफ्राय खमावब्लाबो बास्ल' गोरों आरो बिग्रायारि स्पिरिटनि गोजाम मानसिफोर सा 20,000सो दिनै नुजाफैदों आरो बयबो गाव गावनि गोसोनि साननाय हनायखौ दिनै रोखायै बुंफोरदों जे आथिखालनि अबस्थायाव बर' हारिया आलादा हादोरनि थाखाय थैथां जुदि सोमावसारफिनाब्ला गुबुन जेबो राहा लामा गैला होननानै बयबो अपिनियन होदों।